Norge. ओरैनो हनबाल फैगोन ना फैयो? Honba? Yes, Bonboni. Hi guys, welcome back to my channel. So, मानेकि जोङो दा न'आव थानो बानानै बोरिं जाबाय नालाय जोङो दा आबैनि न'आव थांनो नागिरदों। बोरिंबो मोनोना न'आव थाबाय थायो नालाय बेनिखायनो आङो दिनै जोङो दिनै थांनो नागिरसै बेरायनो थांनांदों आरो आबैनि नानाव। दा जोङो थांसिगोन आरो थ'दो बिदिबा नोंसोरो बे भिडिअखौ नायलांबाय थादो थ' स्टार्ट खालामसै। जोंनियाव नेना थाबाय दं आदाखौ मानेकि आदाया दाबो जाथ'वाखैना आरो देलायनायानो। आदा फैदो माबार फैयाखैनो दाबो जायाखै दा आंनियाव टाइम पास खालामबाय दं माबा माबि खालामबाय थानानै माला फैगोनबो नै इबो फैबाय आरो बोथोराबो बिराद बार बारबाय दं अखासो हागोन नामा अखासो सिजासिगोन नामा मिथिथ'ला आरो बयद' बार बारबाय दं गुसु गुसु थांनो मोजांथार जासिगोन थांथारनाय जायाखैमोन ओमफ्राय दा दिनै जोङो बेरायनो थांसै आरो जोङो दा थांसै ओमफ्राय थांना मोनैबा आं नोंसोरनो खोथासिगोन आरो थ'दो बिदिबा थां दा जोङो थांबाय थानोसै नोंसोरो बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थादो स्टार्ट खालाम नैयाव जोङो मोनफैबाय आरो जोङो आबै जानांगौ नै सानै नानिया जना दंसै आरो नैयाव जों जबाय दं ओमफ्राय जोङो इयाव जबाय दं आरो फैखांनानै दायाव फैनानै बहुद मोजां मोनबाय आंबो फैथारनाय जायाखैमोन नालाय बेसेबां मोजां मोनबाय इसानाव फैनानै एसे सोलायजोब्बाय आरो जोङो साहा लोंनोसै आरो नैयाव गल्ला दं ओमफ्राय नैयाव मा मोनबाय ओमफ्राय गाइखेर साहा नैयाव जोङो जासिगोन आरो बेखौ ओमफ्राय दा आं नोंसोरनो खोन्थागोन मोनसे बुस्थु नैयाव इसानि नाया आदार होनायाव जि बानलु खायो नैयाव बारा जाखांबाय नालाय बारा फैला आरो मोनफा मोननै फैबावोसोबाव नाया रुपसान्दा आरो गेदेर गेदेरनो बेयाव फैदो आरो जोंहानि आबौआ ओमफ्राय नैयाव जोङो बेखौनो नायबाय दं नानि मोसानाय बायदि नै आबौ नानि मैथा बागाना नै आरो आबौ नानि माबा फुख्रि आरो आबौ नानि मैथाया बोराय बोराय जाबाय दे अयाव आदार हो नै आरो आबौ नानि फुख्रि नायनि नै आदार होबावबाय आरो खेबसेबाव दहाय होखांबायमोन दाना होदो होबायानो जाफैसिगोनानो बेनो फैबायानो आरो जाफैसो गारखादो गेदेर गेदेर नाया ना गेदेर गेदेरथार दं बुरजाथार रुपसान्दा माखाया गेदेर गेदेरथार ना मोसासो गारदों मालाय दाना होबाथाय जासोगारो दे आरो बिसोरो दहायनिफ्राय नायफैदों आं सासे माइसुं खायबाय दं मा आं जना दंबाय दं आरो नायबाय दं
आं मोनबानो फैगोन ना फैया इयो मोनबा बेसो मोनगोन इसिनो हरगोन इयो ओइ नै दं बुस्थु आइसिबो गुदिनाया खौ मोनदोबानो लाना खाखायो मा गायजोबना दोनना होदोना इखो लारि लारि मायोलाय जानानै बेसेबा गेदेर गेदेर जाजोबनाय नायनायबाय थाबाय आरो एसे होख'नो हानो दिसं इमान बुरजानो 20 लाख जों फैसा खामायनोबा मथा मथि 5 लाखनि आदार खरस खालामग्रोनांबाय 5 लाखनि आदार होबासो नोङो 20 लाख मोनगोन 15 लाख बारा मोनहैनाय जायो नायाथ' जेनेबा 1 लाखआवनो जाबाय 1 लाख जाहोनायावसो बारा होनलाय जायगाया दा खैस' दं आदार होनो हाबा जाबाय आरो ना सा लोंनो हरबाय बेसे बुरजा हा फानलु बेगर बे सांगाया जा फानलु नैयाव जों आलु फोयांदो आबैया जोंनो आलु फोयांदो सांगायग्रायानो गैलालाय बेसेबा थाइसे गारदो इसाना आबैना ना मालाय फान्थाव आरो फान्थाव थाइसे गारदो आलुआ बेसेबा क्रि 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 क्रिखा ओरै लानांगोन ओरै आबैया खादैनो फान्थाव लानायखौ फान्थाव नैबो मोननैबो फान्थावा गैला खोमा दा जों खान्थाल जालायनोसै आबैया दानदो आबैया इसानिया दासो जानो फैदो जोंबो गोबावथार जाबाय मानसियानो फैया नै नाने थाफालांलाय इसे गाजा बेरजोब्बाय आरो माबाया बेगरा खान्थाल दासो लास्टआव खान्थाल बेबो गाख्लादो आबैया बेसे गोथाव जायोलाय लासनिया जादो सासेया राजुदोना मानसिफोरना मानि थांबायानो ना सावन मासानो थांसै थेवबो आमथिसुवा जायो राजुदो दे आलौ संख्रि जाफैबाय गरम बाराखाय जादों दै नै संग्राया आलुआनो बेसेबा सुन्दर मोदोमबाय मिथिया आलौदो जानो लानानै आबैया दानै दानै होबाय दं आबौआ हानना फैदो बै न'निफ्राय गोजौथारमोन दा जोङो आबै लाहानिफ्राय मोनफैखांबाय ओमफ्राय जों इसानाव थांनानै बेसेबा इन्जय खालामदों ओमफ्राय बेसेबा खान्थालबो जादों
ओमफ्राय खान्थालबो जादों ओमफ्राय खान्थालखौ न'आवबो लाबोदों ओमफ्राय बेसेबा बुरजा नारें लाबोदों सरबेट लोंनो नङाबा खाजि जानो मालाबा ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ बोरै नुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बाय गाइस दिनै भिडिअआ बेसे इन्टारेस्ट नंगौना नङा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय बे सिनियावनो फोजोबनोसै बाय गाइस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा आरो गाइस बाय बाय